भेन्सार फरायसालिफोरनि लिस्टखौ जों खालामबाय थादों। गिबियावनो जोङो सार्भे मोनसे ओंखारबाय, बे लिस्टखौ जों स्टेटनो हरबाय। सेकेन्ड मोनसे सार्भे जाबावगोन आरो बेखौ दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफादजोंबो सावरायबाय थादों आरो मेक्सिमाम कनसिडारेसनाव बेसेबां फरायसालिखौ जोंनि सोनो हायो प्रभिन्सियेलाइजेसनाव जों बेखौ नाजाबाय थादों। उदालगुरि जिल्लानि जथुम्मायाव फैनानै गोजोननाय मोन्दों। जोबोद मोजां मोनसे जथुम्मा बिथांमोना नोलोबारियाव खुंदों। दुलाराय बर' फरायसा आफादा जोनोमनिफ्रायनो माहारिनि थाखाय गोबां खामानि मावबोबाय थादों, इयुनावबो मावलांबाय थागोन जों बेखौ फोथायो। आथिखालावबो दुलाराय बर' फरायसा आफादा माहारिनि गुबुन गुबुन बिथिं, समाजारि बिथिं, रांखान्थि बिथिं, सोलोंथाइनि बिथिं, जोंनि जि गोरोबथाखौ जाफुंसार होनायनिफ्राय लानानै मोनफ्रोमबो बिथिङाव खामानि मावदों। आङो अबंलावरिनि खाथियाव आर'ज गाबदों जे जिफोर लाइमोनफोर, सेंग्राफोर, जोहोलावफोर एबा जोंनि बिदा फंबाय, बिब' बिनानावमोना जायफोर फरायसा आफादखौ दिनै दैदेनबाय थादों, बिथांमोना इयुनाव जाहाथे आरोबाव जाफुंसार जायो बिनि थाखाय आं अबंलावरिनि खाथियाव आर'ज गाबदों। लोगोसे बेवहाय फैनानै आङो गासैनोबो गोदान बोसोरनि गाहाम हामलायनायखौ बावनायजों लोगोसे फैबाय थानाय बरदिन एबा ख्रिस्टमासनिबो गाहाम हामलायनायखौ आं बयनिसिमबो बावहरदों। भेन्सार फरायसालिफोरनि लिस्टखौ जों खालामबाय थादों। गिबियावनो जोङो सार्भे मोनसे ओंखारबाय, बे लिस्टखौ जों स्टेटनो हरबाय। सेकेन्ड मोनसे सार्भे जाबावगोन आरो बेखौ दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफादजोंबो सावरायबाय थादों आरो मेक्सिमाम कनसिडारेसनाव बेसेबां फरायसालिखौ जोंनि सोनो हायो प्रभिन्सियेलाइजेसनाव जों बेखौ नाजाबाय थादों। हा हुनि जेंनाया गोबां गैला, एफा एनै दङ, नाथाय आंहा फोथायनाय दङ जे हा हुनि जेंनाखौ जोङो 100% नङाबाबो 90% जोङो सुफुंजोबनो हागोन। बेवहाय हाई स्कुल जि दङ बेवहाय हायार सेकेन्डारिनि थाखाय बुंदों, बेखौ आङो प्रप'जेलखौ थाबैनो होगोन। लोगोसे नोलोबारियाव मोनसे 1 कौटिनि मार्केट सेट मोनसे बेवहाय बानायनो थाखाय बिथांमोना खावलायदों, बेखौ बड'लेण्ड सरकारनिफ्राय जोङो बेखौ लुनानै होगोन। आरो बेजों लोगोसे सुजित नार्जारि जि अडिट'रियाम धनस्रि समस्तिनि, बेखौ गुबुन जायगायाव लांदोंमोन होनना बुंदों बिथांमोना, नोलोबारियाव लुबैदों सेन्टार हिसाबै, दा बेखौबो नोलोबारियाव गायसननाय जागोन। आरो बेजों लोगोसे बेवहाय इउनिभार्सिटि केम्पास, गुबुन गुबुन बिथांमोना प्रजेक्ट लादों। बे गासैबो प्रजेक्टखौ जाफुंसार होनायनि थाखाय जों बड'लेण्ड सरकारनिफ्राय मदद खालामगोन।